बाथ्रा दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि सिङाव दिनै मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियावहाय उथ्रिसारनानै गोबांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनिफ्राय लानानै जेथि मासि बिथांमोना आवग्रिनो हानाय फरायसाफोर दिहुनदों आरो बे फरायसाफोरखौ दिनै बरायदों। बेजोंनो लोगोसे हायार सेकेन्डारि आनजादावबो बिथांमोना टप 10 मोननो हानायखौ बिथांमोना बरायदों आरो बेबायदिनो दिनै सुक्लाय जेनाखि जोंनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे एखे हाबाफारिखौनो जे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियावहाय दख'रानि सिङाव टप 10 मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। थारैनो बे हाबाफारिया बाख्नायथाव आरो बरायथाव आरो बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो तामुलपुर जिल्ला एबसु आरो सुक्लाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौबो आङो रोजा रोजा साबायखर बावदों, मिजिंथिदों बिथांमोना बे हाबाफारिखौ फैबाय थानाय समाव कन्टिनिउ खालामलांगोन। मानोना बेफोरबायदि हाबाफारिया जोंनि बायदि ओनसोल आरो जोंनि बायदि हारि आरो जोंनि बायदि समाजनि थाखाय खोब गोनांथार। मानोना दासिमबो जोंनियाव माने फेलनि अनजिमा गोबांथार, पासनि जिखिनि पार्सेन्टेज माने आप टु मार्क जोङो दिनैसिम माने नाजासेयावबो जोङो मोननो हायाखै। बेफोर माने मोनसे गिदिरथार हाबाफारिनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरनो थुलुंगा होनायनि नोजोर आरो थांखि आरो बिमा बिफाखौ मोनसे सांग्रांथि होनायनि नोजोर आरो थांखि आरो जायफोर माने दिनै बरायजाबाय बा उथ्रिसार जाबाय बिथांमोनहा आरो गोजौआव थांबावनानै हारिनि सुबुं सम्पद जानो हानायनि थाखाय बिथांमोना आरोबाव माने मोजांथार सेस्था आरो नाजानायनि गेजेरजों इयुन माने जिउ राहाखौ दानो हायो। बेफोरबायदि नोजोर आरो थांखिखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे समनिफ्राय माने बेफोरबायदि माने बरायनाय बा मान बावनाय हाबाफारिफोरखौ लाबोबाय थादों। दा बेयो जोंनिनो मोनसे मिशन, बेयो जोंनिनो मोनसे माने थांखि। बे हाबाफारिफोरखौ जोङो थाद'नाय गैयै जोङो लांबाय थागोन। मानोना दिनै जोङो बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय जोङो सिगांदों। जे सिमांखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ होलांबाय बेखौनो बास्तबाव मोगथां महर होनो थाखाय जोङो दिनै माने नाजाबाय थादों आरो बिनि बिबाना बयनिबो फरायसाफोरनि, बिमा बिफा, फोरोंगिरि आरो समाजनि हारिनि गासैबो माने बेक्तिफोरनो। बेनि थाखाय जोंनि फारफ्रोमबो बिथिङाव सोलोंथाइनि मोनसे जावरिखांनाय, सोलोंथाइनि मोनसे रेभलिउसन आरो सोलोंथाइनि मुभमेन्ट बेखौ लाबोनांगौनि थाखायबो जों दुलाराय बर' फरायसा आफादा हाबाफारि हिसाबै जोङो खामानि मावदों। बेनि थाखायनो दिनै सोलोंथाइजों लोब्बा थानाय माखासे जेंनाफोर, बेफोर जेंनाफोरखौ समाधान खालामनांगौनि थाखाय जोंनि समाधानखौ जों खालामनो हानायखौ जों खालामनानै लानो थाखाय रायजो राजा, फरायसा, बिमा बिफाजों जोङो रायज्लायदों आरो फारसेथिं सरकारनि फारसेनिफ्राय जोंनि सोलोंथाइखौ थाद'नाय गैयै जौगानायाव जेबो हेम्पार खालामा जासे, स्पिड ब्रेकार जानानै जेबो हेंथा खालामा जासे थांबाय थानो हानायनि थाखाय सम सम नुजाबाय थानाय जेनाखि सरकारनि धोरोमनिफ्राय मावनो गोनां खामानि बा अबहेलाफोर बेफोरखौ सरकारा फैबाय थानाय समाव सुफुंनानै होगोन जोङो बेखौ मिजिंथिदों। जेरै थि समाव माने फरा बिजाब रानसारनाय आरो थोजासे फोरोंगिरि जेनाखि थिसननाय बा जेनाखि जोंनि इनफ्रास्ट्राक्चारनि जिखिनि बेबस्था बा जिखिनि कमिउनिकेसननि बेबस्था बेफोरखौ जेन माने सरकारनि फारसेनिफ्राय बा डिपार्टमेन्टनिफ्राय, अथ'रिटिनिफ्राय बेखौ मोजां नोजोर होनानै माने बेखौ जेन सिनसियारलि खामानि मावो। मानोना दिनै इडुकेसना इन्डियाआव मोनसे फान्डामेन्टेल राइट्स बियो दिनै जाफैबाय, जायखौ नङाबा जोङो रावबो इयुन साननो हाया, जौगानायनि बाथ्राबो साननो हाया, देश जौगानायनि बाथ्राबो साननो हाया आरो जों हारियाबो दिनै सोलोंथाइयानो जोंनि सिनस्रि। बे सोलोंथाइखौ बाद दोननानै जोङो हारिबो दानो हाया, गेरेमसा हारिबो जों जानो हाया। बेनि थाखायनो सोलोंथाइखौ जोङो प्रायरिटि होनानै बर' हारि दानायनि बाथ्राखौहाय लानानै जोङो बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ जोङो लाबाय थादों। बेनि थाखायनो आंबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बेफोर बाथ्राफोरखौनो फरायसा, रायजो राजा, बिमा बिफाजों जोङो बेवहाय सावरायनाय जादों। जों नुनो मोनदों बेनि मोनसे माने बाथ्राखौ आङो बे मेलनि गेजेरजोंबो आङो बुंदों। जोङो माने नायदों माने प्राइभेट स्कुलनि माने होनाय जेनाखि सोलोंथाइ आरो सरकारि स्कुल बा भेन्सार स्कुल होनाय जेनाखि माने सोलोंथाइ, बेवहाय देख मोनसे जोङो माने फारागथिखौ जोङो दिनै नुनो मोनदों जे बेवहाय बिमा बिफानि एसे सांग्रां जाबावनो गोनां जथेस्थ' जेनाखि जोंनि सरकारि बा भेन्सार स्कुलनि जिखिनि माने फरायनाय बिमा बिफाफोरनि बा गार्जेनफोरनि मोनसे सांग्रांथिनि मोनसे आंखाल बेवहाय मोनसे दङ। आरो सरकारि स्कुलाव नंगौ न' डाउट जथेस्थ' मोनसे राहानि गेजेरजों क्वालिफाइड टिचारफोरा थिसनजानानै दङ, अब्लाबो रिजाल्टआ माने गाज्रि जानायनि खार'ना बेवहाय फरा बिजाब माने थि समायाव मोनै बा थोजासे फोरोंगिरि गैयै आरो जोंनि फाउन्डेसन लेभेलनि जिखिनि
प्राइमारि बा एलपि एलिमेन्टारि लेभेलाव सिंगल टिचार बा जिर' टिचार बेफोरबायदि माखासे जेंनाफोरा गैया नङा दङ दा बेवहाय जोंनि ससियेल माखासे समस्याफोराबो दङ आरो बेवहाय मा होनदों सरकारि भाबै मावनो गोनां माखासे माने खामानिखौ थिग समायाव मावैनि थाखायबो बे जायनाखि सरकारि स्कुलनि रिजाल्टआ कम्पेरेटिभलि प्राइभेट माने मिडियामनिख्रुइ माने प्राइभेट माने एजुकेसननि रिजाल्टनिख्रुइ खम जानायखौ जोङो नुदों बियो जोंनि एबसुनि मोनसे सार्भेजों मोननाय बियो जोंनि रिपर्ट आरो बेनि थाखायनो फैबाय थानाय समाव जेन माने जोंनि माने सरकारि स्कुल बा माने प्राइभेट स्कुलनि रिजाल्टआ रावनियाबो खम जाया बे बाथ्राखौ जोङो हास्थायो आरो खुनु बेवहाय माने जोङो बबेबा मोनसेखौ नोङो नेग्लेक्ट खालामनानै दोननायनि बाथ्रा बे बाथ्रायाथ' जानोनो हाखाया दा बेनि थाखायनो जोङो सरकारि स्कुलखौ फोथांनाय आरो सरकारि स्कुलाव फरायसा बांनाय आरो बांनांगौनि थाखाय बेवहाय गार्जेनफोरा जे बे सरकारि फरायसालियाव फरायनानैबो जे मोजां रिजाल्ट खालामनो हायो बिनि मोनसे कनफिडेन्स बिल्डिंनि जिखिनि मोनसे इनिसिएटिभ बेयो सरकारनि तरफनिफ्राय जानांगौ आरो बियो फाउन्डेसन लेभेल एलिमेन्टारि लेभेलनिफ्रायनो साफिसियेन्ट टिचार साफिसियेन्ट माने इनफ्रास्ट्राक्चार आरो साफिसियेन्ट माने टेक्सटबुक माने डिउ टाइमाव होनाय आरो बेफोरबायदि माखासे नियम नितिफोरखौ जुदि खालामलांबाय थानो हायोबा जोंनि प्राइभेट स्कुलाव हगारनाय बिमा बिफाफोराबो सरकारि स्कुलसिम शिफ्ट जागोन जोंहा बेबायदि मोनसे बिसासा दङ बेखिनि माने बुंबोबाय थादों सरकारजों सिगाङावबो आरो दाबो जोङो बुंबाय थादों दा बेवहायनो आं जे एसे सिगाङाव बुंदों जे सरकारि फरायसालियाव बिमा बिफाया बिसास लानो हानाय जिखिनि मोनसे बेबस्था कनफिडेन्स बिल्डिंनि जिखिनि खामानि पलिसि बेखौ सरकारनि फारसेनिफ्राय लानांगौ पलिसिजों लोगोसे एक्सन बेवहाय लानांगौ जे बेयावनो थोजासे फोरोंगिरि मोनखायोब्ला बेवहायनो क्वालिटि एजुकेसन मोनखायोब्ला बेयावनो स्किल एजुकेसन मोनखायोबा बेवहाय फरा बिजाबनि जेबो आंखाल गैयाब्ला बेवहाय मोजां इउनिफर्म जुदि साप्लाइ जायोब्ला जेरै माने मिड डे मिलाबो फ्रि दंखायो जेराव माने नोंहा माने टिउसन फिस होनो गोनां गैया एडमिसन फिस होनो गोनां गैया बेखायनो बेनि थाखाय माने सरकारि स्कुलफोराव जिखिनि ट्रिटमेन्ट जेनाखि होनो गोनां जि टाइमाव बेखौ होनो हायैनि थाखाय दिनै सरकारि फरायसालिफोरा माने थैलांबाय थादों बेखौ जोङो मिथिगौ बेवहाय गोबांथार माने फेक्टर्स दङ बै फेक्टर्सफोरा माने बेखौ जोङो माने समय मथे जोङो सरकारखौ बुंनो गोनांखौ जोङो बुंबोदों बिमा बिफाखौ खावलायनो गोनांखौ जोङो खावलायबोदों आरो जे जोंनि गामि समाजावहाय जिखिनि मोनसे बेबस्था लानांगौ जोङो लाबोबाय थादों बे माने नुजानाय जोंनि मोनसे चेलेन्जेस आरो बेनि चेलेन्जेसनि मोनसे अभारकाम बा सलुसना फैबाय थानाय समाव फैगोन बेखौ जोंहा मोनसे मिजिं दङ जोङो माब्लाबाबो कमप्रमाइज बा सारेन्डार जानायनि बाथ्रा गैया तामुलपुर जिल्लायावल' नङा गुबुन गुबुन जिल्लायावबो बेफोरबायदि जेंनाया जाबाय थादों बोसोरफ्रामबो मोनसे जिल्लायाव एमइ स्कुल एलपि स्कुल माने थैनाय मार्च जानायनि गेजेरजों बा एमालगेमेसन जानायनि गेजेरजों बेबायदि थासारि जाबाय थादों जिर' माने स्टुडेन्ट जालांनायनि थाखाय बा स्टुडेन्ट माने खमायलांनायनि थाखाय दा बेखौ फाइन्ड आउट खालामनोब्ला मोनो जे स्टुडेन्टआ मानो खम जादों मानो जिर' जादों माने भेन्सार बा सरकारि स्कुलनिफ्राय मानो माने प्राइभेटाव थांदों बे बाथ्राखौहाय जोङो नायलायलायोबा जों बयबो बुजिलायखायो बेखिनि गोजोन्थों